खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि बे भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायजोबलांगोन होनना। नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि बे भिडिअआ मानि सोमोन्दै। बेखायनो बयखौबो गोसोआव जेबो गाज्रि साननाय लायालासै भिडिअनि जोबनायसिम नायजोबलांगोन होनना आसा खालामबाय। मानो होनोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो बे भिडिअनि आबुं गियानखौ मोननो हागोन। जों जेब्ला न'आव बाथि लगायो अब्ला माब्लाबा जों लगायनाय बाथिनि सालथाया आबुङै खामजोबो आरो माब्लाबा खामजोबा आरो बेबायदिनो आद्रा जानानै थायो। अब्ला जोंनि गोसोआ बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय सोंथिया जाखांफैयो। बेखायनो नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिथिनो हास्थायोब्ला दिनै मिथिनो हागोन आरोना। बेनि सिगां जों बेखौ मिथिना लाग्रोनाया मोजांदि सरासनस्रायै जों सानफ्रोमबो न'आवहाय बाथि लगायबाय थायोब्ला मा बेनिफिट्स मोननाय जायो। फै बिदिब्ला दानिया जों बेखौ मोनसे पुरानिक सल'नि गेजेरजों मोनथिना लादोनि। सानसेखालिनि बाथ्रा, जेब्ला इसोर बिष्णुआ सिर लैथोमायाव जिरायना दंमोन अब्ला आइ बिमा लक्ष्मीया इसोर बिष्णुनि खाथियाव फैना जिरायफैयो आरो इसोर बिष्णुनाव सोंनाय जायो जे, हे संसारनि बिफा, आं नोंनि सेराव मोनसे सोंथिखौ लाना फैनाय जादों। अब्ला बिमा लक्ष्मीनि बेबायदि बाथ्राखौ खोनाना इसोर बिष्णुआ बुंनायसै, हे माइनाव, बुं नों मा सोंथिखौ लानानै हांखुर जादों। अब्ला बिमा माइनावआ बुंनायसै जे, हे संसारनि बिफा, जेब्ला सुबुं माहारिया सानफ्रोमबो गावनि न'आव जोंथि गोसों आलारि बाथि लगायबाय थायो अब्ला मा मुलाम्फा मोनो? अन्नानै नों आंनो फोरमायदो, जाहाथे आंजों लोगोसे गासै संसारनि सुबुंफोरा बेनि सोमोन्दै मिथिनो हायो। अब्ला इसोर बिष्णुआ बुंनायसै जे, हे बिमा माइनाव, नोंनो बेनि सोमोन्दै मोनसे सल'नि गेजेरजों फोरमायलांनि, नों गोसो होना खोनासंलां। अब्लासो नों आबुं गियानखौ मोननो हागोन। दाबसे जायगायाव धोरोमदास मुंनि सासे गोरिब सुबुं दंमोन। बिहा नांगौ बायदि धोन सम्पति गैजा रोङामोन, नाथाय अब्लाबो बिहा इसोरनि फारसे गोथौ भक्ति दंमोन। फारसेथिं धोरोमदासनि बिसि सुसिलायाबो सासे गियानि गुनि आरो रैरुब आखुनिमोन। बियो गावनि न'आ गोरिब जासेयावबो गावनि न'खौ सानफ्रोमबो समायनायै लाखिबाय थायोमोन आरो बेलासि समाव सानफ्रोमबो इसोरनि मुङै गंसे फिसा आलारि बाथि लगायनाय जायोमोन। सानसेखालि बेबायदिनो धोरोमदासआ गावनि बिसिखौ बुंनायसै, जोंनि न'आव जानो थाखाय जोबोद खम बिबांनिल' मुवा दङ, नाथाय अब्लाबो नों मानो आलारि बाथि सावबाय थायो? अब्ला सुसिलाया मिनिस्लु महरजों फिननायसै, हे स्वामी, आलारि बाथिखौ खालि धोन मोननो थाखायल' जलायनाय जाया, बियो जोंनि न'खर आरो जोंनि गोसो गोरबोआव मोजां गियान आसा लाबोना होफैयो। आं बाथि लगायना बिमा माइनावखौ खुलुमो जाहाथे जोंनि न'खरा जेब्लायबो सुख सान्थियै बारलाङो। नाथाय अब्लाबो धोरोमदासआ गोसोआव मोनसे सोंथि जानानै थाबाय थानायसै। थिग बेबादिनो धोरोमदासआ हराव उन्दुलांनायसै। अब्ला हर गेजेर समाव बियो मोनसे सिमां नुखांनायसै। गंसे फिसा न'आव दिव्य सक्तिजों जोंखांना बे जोंखांनाय सोरांनिफ्राय सासे आइजोआ बारसे फामे बिबाराव जिरायना थानाय। अब्ला धोरोमदासआ आखाइ खबजबना बुंनायसै, हे बिमा, नों सोर? अब्ला सक्तिजों बुंफबनाय गोदै गारांजों बुंनाय रावखौ धोरोमदासआ खोनानो मोननायसै जे, आं बिमा माइनाव। धोरोमदास, नोंहा न'खराव धोन खम जानो हागौ, नाथाय नोंनि बिसिया सानफ्रोमबो बाथि लगायना न'खरखौ समायखांहोयो। मानो होनोब्ला गंसे आलारि बाथिनि सोराङासो सुबुंनि खोमसि लामाखौ सोरां खालामनानै होयो। अब्ला धोरोमदासआ सोंनायसै, हे बिमा, खालि आलारि बाथि लगायोब्लानो धोन मोननो हायो नामा? अब्ला बिमा माइनावआ मिनिस्लु महरजों बुंनायसै, नङा फिसा, धोनखौ खालि बाथि लगायब्लानो मोननो हाया। बेजों लोगोसे खस्थ', गोग्गो आखु, मोजां कर्म आरो बोलो आरो सोलोनि गोनांथि जायो। गंसे जोंथि बाथिया मोजां गुन आरो सोरांनि महर। बेबायदि बुंना बिमा माइनावआ बुंबावनायसै जे, जाय न'खराव गोथार, सनमान, गोरोबलायनाय, अनफावरि गोसो थायो, बै न'खराव सुख सान्थिया बाङो। जेब्ला सासे सुबुङा बाथि लगायो अब्ला सुबुङा गावनि गोसो सिंनि अहंकार, अगियान आरो गाज्रि सानथौखौ गोजान खालामनो हायो। बेबायदि बुंना बिमा माइनावआ गोमोरलांनायसै। फुं जानाय लोगो लोगो धोरोमदासनि मेगना गेवनायसै आरो बियो सिखारखांना गासै बाथ्राखौ बिसिनो बुंथिना होनायसै। अब्ला धोरोमदासनि बिसि सुसिलाया बुंनायसै, दानिया जों खालि फुजा खालामबाल' जानाय नङा, मोजां कर्मबो मावनांगोन। बै दिननिफ्रायनो धोरोमदासआ बांसिन खस्थ' खालामनो लानायसै। बियो गावनि गासै खामानिखौ गोग्गो आखुयै मावलांनायसै आरो गोनांथि जानाय सुबुंखौ हेफाजाब होनायसै। मोनफ्रोमबो साननि बेलासि समाव सुसिलाया न'खरखौ साफा खालामस्रांना इसोरनि थानाव बाथि लगायनायसै आरो बाथिनि सेराव आखाइ खबजबना बुंनायसै जे,
हे बिमा माइनाव, जोंनि नखराव खालि धोनल' नङा, सुख सान्ति, गोहो आरो बोलो, गोग्गो देहा आरो रंजा बाजायै जिउखौ दैदेनलांनो हानाय बोर सास्रि हर। बेबादिनो धोरोमदासा लासै लासै गावनि खामानियाव जौगासारनाय मोननो हानायसै आरो लासै लासै नखरनि जेंनाया खमायलांनो हमनायसै। नाथाय अब्लाबो धोरोमदासा गाव गारबोनाय गोरिबनि महरखौ बावनानै थाङाखैमोन। बेबायदिनो सानसेखालि न' खाथिनि सासे गोरिब नखरा बेनि मददनि थाखाय हांख्रायफैनायसै। अब्ला धोरोमदासा गावनि हानायखिनिखौ हेफाजाब होनायसै। अब्ला बै सानखालि सुसिलाया बाथि लगायनायजों लोगोसे बुंनायसै जे नायलाय हनै दिनै जोंनि नखराव जोंनाय बाथिनि सोराङा थारैनो गुबुननि नखरावबो सौहैनो हाबाय। अब्ला धोरोमदासा बुजिना मोननायसै जे बिमा माइनावनि बोसोननि ओंथिया खालि धोन सम्पतिनि थाखायल' नङामोन। सैथोयै जौगानाया बैसो जायो जे जाय नखराव अनज्लायनाय थायो, गोसोआव गोजोननाय थायो आरो गासै खामानिखौ गोग्गो आखुजों मावलाङो आरो गुबुनखौ अनसायनो रोङो। बुंनाय जायोदि आलारि बाथिनि सोमोगोनां जोंथिया गोथार आरो गियाननि महर। बेखायनो जों जेब्लायबो फुं आरो बेलासि समाव बाथि लगायनो नांगौ। लोगोफोर, बे सल'नि गेजेरजों जों मोनथिनो हायो जे आलारि बाथि लगायनाया खालि धोन मोननो थाखायल' नङा, बेयो सोरां, गोथार गियान, आसा आरो मोजां कर्मनि महर होनना बुंनाय जायो। दानिया जों मोनथिना लागोन सिगाङाव बुंबोनाय आलारि बाथिनि जलथाया खामजोबनो आद्रा थानाय आरो खामजोबनाय बेनि सोमोन्दै। जेब्ला जों लगायनाय बाथिनि जलथाया आबुङै खामजोबो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। मानोना जेब्ला बाथिनि सालथाया खामजोबो अब्ला बेबायदि जाथायाव आफा इसोरा नोंथांनि प्रार्थना एबा गावखौ सुंग्रि हरनाय आरजखौ नाजावनाय जायो होननानै बुंनाय जायो। थिग बेबायदिनो माब्लाबा माब्लाबा जोंनि लगायनाय बाथिनि जलथाया खामजोबनाय जाया। बेनि सिगां जों बेखौबो बुंनो हायो जेरै जों बाथि लगायबाय थानाय समाव माब्लाबा गोब्राबै अखा एबा गोब्राबै बार बारनायनि थाखाय बाथिनि अरा खामजोबनो आद्रा थानाय, बेयो गुबुन बाथ्रा। नाथाय जेबो रिजन गैयालासै बाथिया खामजोबालासै आद्रा थानाया शास्त्र बायदियै बेखौ फोरमायथिनाय जायोनोदि जों बाथि लगायनाय समाव जोंनि गोसोआ ध्यानाव जयै बा इसोरा जोंनि हांख्रायनायखौ नाजावो बेखौ फोरमायथिनाय जायोनो आरोना लोगोफोर। बेखायनो जेब्ला जों इसोरखौ बाथि सावना खुलुमो अब्ला मोनसेल' गोसोजों गोथार गोसो लाना खुलुमनांगौ होनना बुंनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहर आरो नोंथांमोना बेफोर धोरोमारि सान्थौजों सोमोन्दो गोनां भिडिअ मोनबाय थानो लुबैयोब्ला कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय, जाहाथे जों नोंथांमोनजों हानायमानिखौ शेयार खालामनो हायो। आरो नोंथांमोना बेखौ लानानै जेबो नेगेटिभ कमेन्ट खालामनो नाङा। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय, बिथांमोननि थाखाय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आरो जायफोरा दिनैसो चेनेलाव गोदान बिथांमोना बेबायदि भिडिअ'नि नटिफिकेसन मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।